सांग्रंसाल उदयपुर 32 माटाबारि विधानसभानि सालदक रमै दुरतु दुर बुबाग्रानि कक पिल्लायखा तिप्रामथानि आदंरक अ पान्डाव मानजाखा तिप्रामथानि बदलनि ओङै प्रकाश सिसिम जयपूर्ण जमातिया बिरलाल नुवातिया नखबै तेबो कुबुनि आदंरक तो सारा थोड़ी बातें तो मनारी को तो हाई तक निश्चय तो स्टाफ को चक्कर का बुपाग्रानी अबे संकट किसे बर तो चुको बाइक तो रना नासों गुमुक जागरचन नखनो इन प्रचार खाबो और नाचिनी ते खानसा नाचिनी मुनामों फांगना दे नाचिनी पिसारनी भविष्यनि आंशोनि भविष्यनि जाते नाचिन नामा खानसा जागाव संको दनां नाम अन्ना ना नाचिन दा सल्लो उठा टिप्लादेन दाबि कुरिगाचा सेप्रेस्टे मानतेन नाचिन दे तो थांगार लामादे दंग दक नाचिन अनेक पार्टी कुरिजोबना नाचिन बीजेपी कुरिजोब कांग्रेस कुरिजोब सीपीएम बो कुरि निजोब किन्तु काजेर काज नाचिन जारा माचिन मुवा को मानजोब नाचिन खारिसका मामको मानजाने कांदा जस्ट नाचिन को रायमिना राजनीति खालगा नेशनल पार्टी रां तो इको दासं जाते सुजुग मानजाय सं दा बिसिते जे तेसु नाचिन दसन बुबाग्रानो मिसा तते गुमुकसान प्रचार कुरिगा सारा त्रिपुरान प्रचार कुरिगा एवं मुखामुदे बुबाग्रानि पार्टी त्रिपुरामथा सरकार गठन कुरिनन एदे कांदा 100% फैनान या जागा या समयो नासुबा जोंखौ खेब बुलदुम बो नासं बुलदुम दारा बुलदुम न ना नासं खेब जोंना माइक्रो सहित कुरिबा आरोखि तो नासं द मुखामु दादा दंरा दे बेलायनो हामबाय दिनै मातारबारि ब्लक नि बिसिंकै 5 दिन रैली चलि दं मुताबक अ जागाव चिनि तिप्रामथानि वारियर्स YTF वारियर्स जों जत्तनो पाल खालाय अ जागाव जों मातारबारिनो कप्लाय खायनान बागै जों बेलायखौ फानथनै दंगो तामुनिके नग नग थाङैनो जों साइमानखा अ जागाव रुकसा बसंथों वानसा दफांथों तिब्रासा दफांथों जत्तनो कायसानो कक बसकांग महाराजा साथे कुनो कक करिनि सावो आइन बागैनो जों बेलाय खातुंजाक जों बेलायखौ फानथनलायजाक महाराजानो जों बेलायखौ हामबाय आफारो बिनि अमसु बखा कुवारबाय बरकना हामजागै ब बुइनि दफाबो बना हामजागै ताकले बिसिव जुबानाय हिनि सामान बागै जों खातुंजाक तै कायसा ककले महायसे नियाफ्र एडिशन अधिवेशन पुलिस बिल पास ओंखा तै कायसा अंकांके कास्टमारी ल 14टा दफानि कास्टमारी ल न पास खालायजाखा हाइन बागैनो जों पाइफ्लाया हामबाय मायाफोर एडिशन गभर्नमेंट न तै बुबाग्रानो तामुनके बुबाग्रानि नेतृत्वे कुनु एडिशन मानमानि 33 बছর लाइथांका अमसुक काहाम सामुं तांजागियाखौ आइन बागैनो पाइफ्लाया हामबाय मायाफोर जों बुबाग्रानो तै कायसा हामबाय मायाफोर गोबांमा बरक न्यूज़नि माध्यमे खोनाखाना बाक्सा खोनाया खुना जे एडिसी एलाका बा एडिसी बीसी गोबांमा जेनारेल निनि ब्लक बाय बाक्सा गोफारै गोबांमा सुजुग सुबिदानि हयते बंचित खालाय तंमानि बागै अबनो महाराजानि नेतृत्वे एडिसीनि बिसिंतैखे कायसा बिल पाठक जाखा स्टेट गभर्नमेंटनि थानिव 41टा अमाय बिसिनो बरक अबक सायै अमखलायका प्रत्येकटा बिसिनो जाहाते खलाय एडिसी बाय एडिसी ब्लक तै वैसा तुबै फाइनानि बागै अबनि बिसिङो ताबक जरा 11टा बिसि अमाय ओंखा जे जेनारेल एलाका हायके जेनारेल ब्लक बाय बाक्सा कफारि तंजाकमानि ताबक जों उ बिसि रकनो चिनि एडिसीनो हाइन हायतलाङै मानखा हाइन बागै सारा त्रिपुरानि तिप्रा सरक तंथजाक खाकाहाम याफार लायजाक चिन महाराजानो पाइफ्लाया हामबाय याफार जाक बिनि साथे साथेनो त्रिपुरा गभर्नमेंटनि जे डेपुटी सीएम बनबसं हामबाय याफारो जे महाराजानि चिनि बुबाग्रानि ककबाय टीटी एडिसी गभर्नमेंटनि फाइसिंथि खलाय बबो वान छगै त्रिपुरासानि बागै जे 11टा ताबुक रेखा जों तैबो बरकनो जों सानामुचुंगु स्टेट